सांग्रां जा नोंथाङा लोमजानाय लोरबां मोननाय गगा मोननाय जादोंब्ला सांग्रां जा मानोना रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिस सोमजिदों सावस्रि बिफाना जापानिज एनकेफेलाइटिसनि सायाव सांग्रांथि होदों गलाघाट काकपटार आरो धेमाजियाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामफोरखौ मोननाय जादों होनना शिलंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबोनाय बायदिब्ला धेमाजियाव गासै 7 सुबुंफोरनाव एनकेफेलाइटिस बेराम जादों नोंथाङा लोमजानाय गगा मोननाय जादोंब्ला थाबैनो फाहामथाय ला थाबैनो फाहामथाय लायाब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैनांनो हागौ आथिखालाव रायजोआव गोबां रोखोमनि बेरामफोर सोमजिदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों रायजोआव कलेरा टाइफয়েड डायरिया मेलेरिया डेंगु आरो एनकेफेलाइटिस बिगुरनि बायदि बेरामफोरा आथिखालाव रायजोआव सोमजिदों बे बेरामनि गाहाय लैखोनफोरा लोमजानाय आरो खर' सानाय आरो बे लैखोनफोरा 1 आरो 2 सानसिम थानो हागौ होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों उखैनाय लिरथाय खमायनाया बे बेरामनि गुबुन मोनसे लैखोन जायफोरा टिका थुजायाखै बैसोरो जापानिज एनकेफेलाइटिसजों गोरलैयै सन्देर जानो हागौ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन